माजबाद थांनो नागिरदों नै लामाया देजाखो आरोना सुइजारलेण्ड बे सुइजारलेण्ड प्रमान बर' हरनाय सुइजारलेण्ड नायदो लोगोफोरनो सुइजारलेण्ड हरनाय नै सुइजारलेण्ड प्रमान बर' हरनाय सुइजारलेण्ड wah kita taruh mana hati misalnya bersih ke sawah kena naik deh ini sana yang mana apa tahu nih mas matang naik deh beleg lama थांनांगौलै मालाबा बेलेग लामालाय नै दुबा आयया साहा बागान बारि फिरिलै आयौ लामायानो माखा कारेन्ट सर्ट बैयो जाहैबाय कलखर बागान फुग्लिग्रा मासुराबो बागान फोरबो दंना दासो टाइल्स लुबाय नै सिसि ब्लक ओरैनो कलघर मोनजेनबाय माजबादनि बिटिबारि आउट पस्टबो दंबावोसो नै सिमांफा गोजौ फाइनालि जों दायो खुस्राबारि मोनसिगोन फाइनालि दायो खुस्राबारि सक मोनबाय नायना लादो नै सिगांनि जों फैग्रा दखानमोन बेफोरो नै वा फल'गुरि थांनानै खस्थ' बियो हाबनो सानदों फोसाबसोल' मा हाबनो नानो दे खुस्राबारियाव नै खस्थ' बियो हाबनो सानदों दा खस्थ' बिसाव खुस्राबारि नै खुस्राबारि स्कुल मन्दिर जाजोब्बाय नै गोनावलाबायनायल' खोनायो माथो जेरावबो राव हेल' एभ्रिवान जों दायो थांबाय थादों माजबाद फुलुगुरि नायलांबाय थादो जों दायो माजबाद फुलुगुरिखौ मोनथारसिगोन जों मा लायो नोंथांमोन नायदो आं खोन्थालांगासिनो दङ जायगाखौ मोनैबा आं खोन्थासिगोन हेल' गाइस जों सफैबाय दा बाइक डिलार जों दा बाइक डिलाराव मा लागोन नायदो मासावनो बाइक डिलाराव नै फाहामग्राया सार्भिसिं सेन्टार नै जोंना अपारेटरा नोंसो नायना लादो एबार जों मा लागोन नायदो सार्भिस रिसेपसन माने बाजाज डिलाराव फैदों नै एबार मा लायो नाय जोंखौ नै एबार नायदो मा लायो मबाइलसो लांनो फैदों जाहैबाय दे एबार नायदो मबाइल दालिनायखौ জলা মোবিল জলাটো অলপ কলাবিলাক মিলিলেহে এনেকুৱা হৈ যায় आरो बेनि उनाव जों मा थांगोन बेनि उनाव बेयाव थांगोन अनेक फवालिफोर जागासिनो दं नै गैलायलायला माथो हाजों सार माखौ जाबावगोनलै माजबादनि बाजाज डिलार जोंहा नै सोरबा बाइक गोदान नांगौबाबो लांफैनो हागोन सेकेन्ड नांगौबाबो लांफैनो हागोन सेकेन्ड हेन्ड सोलायनानै लांफैनो होनबाबो लांफैनो हागोन आरोना नै आरो हरैबो नायनो हागोन गोदान दं हरै
बे जों बुहुत गोदान दंखौनो नायथ'ल' दायो